UPPL राजखान्थि हान्जाया फैगौ BTC बिसायख'थियाव जिखिनि नांगौ थामहिनबा मेजिक नाम्बार जिखिनि नांगौ 21 MCLA फोर देरहानो नांगौ बे मेजिक नाम्बारखौ मोननानै फिन सरकार दाफिननो हागोन ना हाया बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। स' बिथां सिगांनि थांनाय सरकारनि डिपुटि चिफ आगुनि डिपुटि CM खाम्फा बरगयारी बिथां सारा दा बे समाव UPPL दोलोनि सासे सोद्रोमा। स' बिथां सारा खाम्फा बरगयारी सारा फैबाय थानाय समाव UPPL दोलोआ 21था MCLA देरहानानै मेजिक नाम्बार मोनगोन थामहिनबा फैगौ फैगौ समाव BTC खौ सासन खालामफिनगोन थामहिनबा खुंफिनगोन बे बाथ्राखौ फोरमायदों। बेनि सायाव मा बुंनो सानदों नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहर। नोंथांमोना बिथां सारनि खुगानिफ्रायनो खोनासंलांबाय थायोब्लानो जाबाय। मिथिं जादों आरो बाहाय नुनो मोनदों जेसेबां दासिम मिथिं जाबाय समग्र समस्थियावनो UPPL नि देरहानायखौ रोखा नुनो मोनदों। दतमायाव दाख्लै मिथिं जादों दतमायावबो 10,000नि खम गैयामोन। गतिके मिथिङावनो जुदि 10,000 थायोब्ला सासे मानसिया साथाम जुदि भट थायो गावजों लोगोसे न'खराव सानै अब्ला 30,000 बाहाय भट फैयो। नोङो परबजराव थांदो हानि जेसेबांखि दावराव खालाया मानो परबजरानि मानसिफ्राथ' UPPL खौसो सापर्ट खालामदों। दाख्लै जि मिथिं जाबाय बाहायबो 10,000नि बारा मानसि। मैया जि मिथिं जादों आगोलाव नोंथांमोना नुगोन प्रथम मिथिं जादों देबर गामियाव बेसेबां मानसि दं 10,000नि बारा 12,000सिम मानसि दंमोन बेवहाय। अब्ला देबर गामि समस्थियाव UPPL नि देरहानायखौथ' बयबो नुदों। बेखौ आं बुंनांगौ नङा नोंसोरबो बुंनो हायो नोंसोरबो नायदों बेसेबां मानसि दङ आरो ओरैहाय बाक्सायाव जेसेबां जादों उदालगुरियाव जाजोब गासैबो बिदिनो। गतिके नुनो मोनदों आं बुङा जे 40टा देरहागोन 30टा देरहागोन 35टा देरहागोन आं बेखौ बुङा। खिन्थु UPPL हारसिङैनो सरकार दानो जि नाम्बार नांगौ जायखौ मेजिक नाम्बार होननानै बुङो 21टा आरो 21टानि बारा बेखौनो मेजिक नाम्बार होननानै बुङो मेजरिटि। बे नाम्बारखौ UPPL मोनगोन आरो UPPL हारसिङैनो सरकार दानो हागोन।